Some important quotations regarding the historical background of the Bodos मुंनि गांसे बिजाब बेखेवदों। 7 जानुवारि खालार अदेबानि मैया मोनाबिलि समाव दावराव देख्रेब नार्जारिया मोनसे थेलेबलेब हाबाफारिनि गेजेरजों बर' हारिनि जारिमिननि सोमोन्दै संदाननानै लिरथुमनाय Some important quotations regarding the historical background of the Bodos मुंनि गांसे बिजाबखौ बर'नि गिबिसिन साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारिनि आखाइजों बेखेवो। बिजाब बेखेवनाय बे हाबाफारियाव बाहागो लानाय साफ्रोमबो आलासिफोरखौ सिनायथि होनायजों लोगोसे गावनि बिबुंथियाव बिजाबनि दिहुनगिरि दावराव देख्रेब नार्जारिया ओरैबायदि बुङो। आलासि गेदेमा बिथांमोनखौ आं बरायनायजों लोगोसे खुलुमबाय। दिनै जों बेयाव ज' जानायनि खारना जाबाय गांसे बिजाब दिनै दिहुननो लानाय जादों। बे बिजाबा जाहैबाय Some Important Quotations Regarding the Historical Background of Bodos होननाय। बे जाहैबाय जोंनि बर'फोरनि सोमोन्दै बुरन्जिगिरिफ्रा बबे लेखायाव मा लिरना गालांदों दा बेफोर गासिखौबो बुथुमजोबनानै मोनसे लेखा माने quotation कम्पाइल खालामनाय जादों। दा बेखौनो दिनै बेयाव बेखेवना होनाय जादों। आरो दिनै नैबे 7 जानुवारि बेखौ बेखेवनायनि दिन हिसाबै लानाय खारना जाबाय बे थांनाय 2023 नि 7 जानुवारि खालि आङो फुंनि 2:30 बाजियाव जेल जानो गोनां जादों। आंखौ माने बायदिसिना कनकक्टेड मिलिशियास माने केसाव देशद्रही भारत हादरनि बेरेखा जुजिनो ओंखारग्रा बेबायदि मोनसे आनलफुल एक्ट बेयाव आंखौ माने जेलाव जोबना दोनदों। दिनै 7 जानुवारि खालि जेल जादों आङो। 2 तारिखआव आङो जेलनिफ्राय गदों गासै 91 दिन। दा बेखायनो नैबे आं जेल जानाय दिनखौनो आङो बुरन्जियाव जाहाथे अरायबो गोजोनै आङो गालांनो हायो, अरायबो जाहाथे मेमरेबल जानानै थायो, बेखौनो आङो बे दिनखौ लानानै बे बिजाबखौ आं बेखेवनो सानदों। आं दिनै बेखेवनायनि थाखाय आं मानव गेदेर जोंनिनो गेदेमा आलासि पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारि अरायबो सिबिजाग्रा फुजिजाग्रा आं बे आदाखौ लिंहरदों। दा बिथांखौ आङो दिनैनि बे लेखाखौ बेखेवगोन। आं गांसे आर'नाइजों सिगां बेखौ बिथांखौ बरायनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। आरो बिनिफ्राय जोंनि आगुनि एबसुनिनो प्रेसिडेन्ट आरो जेनेरेल सेक्रेटारि जादों बिथाङा बिपिसिनिबो प्रेसिडेन्ट जादों। आरो अनेक समाव जाथिनि खामानि मावबोनाय थैसोम थांसोम जाथिखौ मोनसे सोमावसारनायनि लामाजों दैदेननानै जाथियाव मोनसे सोलायनाय लाबोनाय मानव गेदेर जोंनि आगोलनि बिएसिनिबो चिफमोन बिथाङा। आरो गुबुन दानि समफ्राव बिबान लानाय आंनिनो थैसोम थांसोम असे सनमान गोनां लोगो सानसुमा गंगार बसुमतारीखौ आं माने लिंहरदों। बिथाङा फैदों। ओंखायनो बिथांनोबो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायना होबाय। दा बिथांमोना जाहाथे आर'नाइखौ आजावो। बिनि उनाव दंबायो जोंहा रबिशंकर बरगयारी बिथाङा डाइरेक्टरमोन बिटिसि इडुकेसन डिपार्टमेन्टनि। बिथाङाबो बड'लेण्ड आन्दलनाव गोबां कन्ट्रिबिउसन होबोदों, बाहागो लाबोदों। रमान स्क्रिप्टनि आन्दलनाव बिथांमोननि अबदानखौ जों नागारनो हाया। बिथांमोनहा गोबां नाजाबोदों, जेलबो जादों। रमान स्क्रिप्टनि आन्दलनावबो बुख्रुब जादों, जेल जादों। आरो एबसुनि आन्दलनावबो उपेन्द्र ब्रह्मनि आन्दलनावबो जेल जादों। दा आं बिथांखौ बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय आं गांसे आर'नाइजों बिथांनो मान बावनो नागिरदों। दा आर'नाइखौ होनो थाखाय आं खावलायबाय। आरो लोगोसे आंनि लोगो अमरसिं ब्रह्म बिथाङा बिइअ जानानै रिटायार जादों। दा बिथाङा जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननाय आन्दलनाव बिथाङा एसिस्टेन्ट सेक्रेटारिमोन। आरो बिनि सिगांबो बे गुवाहाटि डिस्ट्रिक्ट एबसुनि बिथाङा जेनेरेल सेक्रेटारिमोन। गोबां खामानि मावबोनाय बिथाङा आरो दासिमबो मावगासिनो दं। जोंजों ज'नो कभारेसन लायगासिनो दं, मावगासिनो दं। ओंखायनो आं बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो नागिरदों। आङो आर'नाइखौ आजावनो थाखाय खावलायनाय जाबाय। ओमफ्राय बिनि उनाव आङो जोंनि अनजालु जोंनि दानि बर' नेशनेल स्टुडेन्टस इउनियननि
प्रेसिडेन्ट बरजिन बसुमतारी दा बिथांखौबो जोङो दिनै बे समाव अननायजों लोगोसे मानबो होनो नागिरदों बे गांसे आर'नाइ बिथांखौ होनो नागिरनाय जाबाय बिथांखौ आजावनो खावलायनाय जाबाय ओमफ्राय जोंहा दंबाय आंनि बिब' असे मालति नार्जारि दा बेबो गोदो रमान स्क्रिप्टनि आन्दलनाव जेल जादों बर'फोरनि गेजेराव आइजोफ्रा जेल जाजोबनाय गुदिसिन आइजो होनब्ला बिसोरनो होननानै जों बुंनांगोन दा गुदि जेल जाजेननाय रमान स्क्रिप्टआव बिथांमोनानोमोन बिनि उनाव जेब्ला बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बड'लेण्ड आन्दलन खालामो बे समाव आथोब दानाय जादोंमोन बे आथोब दानाय समाव फाउन्डार कनभेनारआ मालति नार्जारिमोन बे आंनि असे बिब' बे फैदों आं बिथांखौबो दिनै गांसे आर'नाइजों मान होनो नागिरनाय जाबाय ओमफ्राय लोगोसे आं दिनै मान बावबाय जोंनि हांख्रायनानै नुजाफैनाय जोंनिनो मानव गेदेर MP SK बसुमतारीनिनो अर्धांगिनि बिदिनो अनजालि बिसि उत्तरा बरगयारी बिथांबो दंफायो दा बिथांखौबो आं गोरबोजों बरायना लानाय जाबाय उत्तरा बरगयारी आंसे आर'नाइखौ साबायखर बावबाय दा बिथां दंफैयो ओमफ्राय लोगोसे जेसेबां बेयाव दङ आं गासिबो आंनि गोरबोजों साबायखर बावबाय बाहागो लाफैनो थाखाय आं दिनै बे साम इम्पर्टेन्ट quotation regarding the historical background of Bodos बे लेखाखौ जे आङो कम्पाइल खालामबाय गुबुन गुबुन जारिमिनगिरिफ्रा लिरना गालांनाय बबे बबे लेखायाव मा मा लिरना गालांदों आं बेखौ जेरावनो थाङो आं 2005निफ्रायनो आं बांसिनै आं बे लेखाखौ बुथुमदों आङो जेरावनो थांदों बे समाव गिदिं गिदिं आं बर' हिस्ट्रिखौ मिथिनो लुबैनानै आं लेखा बायदों गोबां लेखा फरायनाय जादों बिनिफ्राय मिथिनाय जादों बर' हिस्ट्रिखौ जों नांथारगौ आरो बर' हिस्ट्रि गैयाब्ला जोंहा हिस्ट्रि गैयाब्ला जों खुनु आवगायनो हाया हिस्ट्रियानो जोंनि सिनायथिनि खाम्फा आरो हिस्ट्रिया जुदि जोंहा गैयाब्ला जों हारि हिसाबै थांनानै थानो हाया हिस्ट्रियानो जोंखौ थुलुंगा होयो दावगानायनि आरो हिस्ट्रियानो जोंखौ सिनायथि होयो जों सोर अबेनिफ्राय फैया बे ओंखायनो जोंनो हिस्ट्रि नांगौ दा बेखौ नायनानै आं नैबे गोबां लेखा बायै फरायनानै गोबां लेखा नायनानै नुबाय बे बर'फ्रा जे बिराद गिदिर मोनसे हारि बेखायनो बे हारिखौ सिनायथि होनो थाखाय जोङो बे हिस्ट्रिकेल quotationफोरखौ जोङो साफायोब्ला जोंनि इयुन जोलैफ्रा जोंनि फैबाय थानाय आथालफ्रा खामानियाव होगोन आरो जाथिया जोंनि बर' हारिनि जायनाखि हिस्ट्रि बेखौ मिथिगोन आङो साननानै जेब्ला फरायनाय हिस्ट्रि फरायो आं बे समावनो माखासे quotationफोरखौ आं लिरखो दोनबाय थादों जे साफायनानै जाहाथे आं बेखौ होयोब्ला जाहाथे जोंनि गथ'फ्रा जोंनि इयुन जोलैफ्रा जोंनि रायजो राजाफ्रा मिथियो आं बेखौ साननानै बे लेखाखौ बुथुम लिरनानै दोननाय जादों दा अबयसे आं दिनै जायनाखि लेखा साफायबाय बेयावथ' गोबाङानो थालांबावबाय गोबाव समनिफ्राय आं बुथुमनानै लेथेर फेथेर जाबोदों आरो आंबो बिदि लिरनांगौ सानाखैमोन आं सिगाङाव फरायदोंल'मोन फरायनानै मिथिदोंल'मोन दा उनावसो आं उपलब्धि खालामबाय आंखौ गोबां मानसिफ्रानो होनबाय जे लिरनानै गालां नों लेट साफाय बेखौ साफायनांगौ बे मिथिदों आंखौ गोबां थुलुंगा होदों केलकातानि आदा हिराचन्द्र नार्जारि बेखौ थुलुंगा होदों लिरनानै साफायनानै आरो जोंहा SK बसुमतारी आगुनि MP दा बिथाङाबो आंखौ थुलुंगा होदों लिरनानै साफाय बे आंखौ बुंबाय थायो दा जोङो बिनि गेजेरावनो वर्ल्ड बड' हिस्ट्रिकेल ससाइटि दाना होनाय जादों जास्ट सेक्रेटारि जेनेरेल SK बसुमतारीखौ लानानै दा आं बे समावनो जोंनि हिस्ट्रिखौ गालांथारनो होननानै आं बे लेखाखौ बयबो थुलुंगा मोननानै आङो माने साफायनाय बेबस्था लादों quotationफोरखौ बुथुमनानै दा आं जायनाखि बुथुमना मोन्दों बेयाव बर'नि हिस्ट्रिया बुंनो थाङोब्ला जारिमिनाव जे लिरदों जे फार्स्ट महिरंग दानब राजा बेनिफ्राय स्टार्ट खालामदों आसामनि बुरन्जिखौ बेयो बर' राजामोन बेखौ रोखा रोखा लिरदों गुबुन गुबुन जारिमिनगिरिफ्रा आरो बिनि पिरियडखौ गुबुनफ्रा माने गोरोबलायाखैब्लाबो खिन्थु 1700 BC बेयाव बे रायजो खुंदोंमोन थागिबिफोराव बेखौ बुंदों आरो बिनि उनाव बिदिनो बंश गदाकासुर सम्रासुर बे रायजो खुंलांदों ओमफ्राय जाय बानासुरमोन बे रायजो खुंलांनाय आरो बिनि उनाव नरकासुर रायजो खुंलांबाय बेफोर रोखा रोखा दङ आरो बे श्रीकृष्णआ जे बे जोंनि बे कुन्दिल रायजोनिफ्राय बिदर्भ रायजो कुन्दिल सदियानि खाथियाव बे बर' हिन्जावखौ जे हाबा खालामदों बे लेखा बेयावबो दङ आरोखि आरो बे लेखाखौ सोर लिरदों अबे पेजआव लिरदों आं बेखौ जोंखौ कट खालामनो हादों आरो बे रुक्मिनिखौ जे कृष्णआ हाबा खालामहैदों आरो बे हाबा खालामनाय समाव बे रुक्मिनिखौ खावनायाव रुक्मिनिखौ सोर बर' हिन्जावा माने सहाय होआमोन श्रीकृष्णजों माबानायाव बे मैनाबती होननाय
बिदि लोगो आरोखि मैनाबथिया बेखौ मन्दिरसिम दोनलांदों ओमफ्राय बे मन्दिरनिफ्राय श्रीकृष्ण बेखौ लांनानै खावनानै हाबा खालामहैदों बे हिसाबै रेकर्डआव दङ आं बेफोर रेकर्डखौ कप खालामनानै लाबोजोबदों बिनि उनाव जोंहा नरकासुरनि जायखि रायजो खुंनाय नरकासुरनि उनाव बिनि फिसाला भगदत्त फैबाय भगदत्त माने माबायाव कुरुक्षेत्र जुद्धआव महाभारतनि जुद्धआव बे थांदों बेखौ रोखा रोखा लिरदों आरो बेखौ मेस राजा बर' राजा होननानै लिरनानै गासिबो जारिमिना रोखा रोखाथार आरोखि आरो माबाखौथ' मा होनो नरकासुरखौथ' सुनिधि कुमार चेटार्जीआ माने माबा लिरदों आरोखि बड'स आर अफस्प्रिं अफ माने लर्ड विष्णु होननानै लिरदों माबाया सुनिधि कुमार चेटार्जीआ आरो बेल' लिराखै बे माबाबो पुरानफ्रावबो बे खोथाखौनो लिरनानै लांदों दा बे हिसाबै बे माने भगदत्तनि बंश बिनि उनाव जोंहा माबा फैबाय भास्कर बर्मन बंशफोर बे बर्मन बंशफ्रा बर्मन बंशखौ मेस बंश होनना बुंदों किरात बंश मेस बंश आरो बे लेखायाव दङ मेस होनना लिरनाया बे बर्मन बंशआ 7th सेन्चुरिसिम रायजो खुंदों आरो बर्मन बंश जोबनायनि उनाव पाल डाइनास्टि फैबाय बे पाल डाइनास्टिनि राजा शालस्तम्भ बेखौ मेस होननानै लिरदों किरात बंश किरात ओमफ्राय बिनि जोबथा राजा जाबाय पृथु राजा पृथु बे राजा पृथुआ मेस राजामोन आरो राजा पृथुनि समावनो फार्स्ट माने माबाया बक्सार खिलजिया माने तिब्बत रायजो जै खालामफैदोंमोन आरो बे समाव तिब्बत रायजो जै खालामफैनायाव बै रंफुर साइडआव आलि मेस होननाय सासे बर' राजाखौ लोगो मोन्दों बक्सार खिलजिया आरो आलि मेसआ गिनानै बक्सार खिलजिया गिनानै बे बिनि ग्रिपआव गोलैदों ओमफ्राय साबमिट जानानै बे गावनि धोरोमखौ सोलायदों गावनि धोरोम सोलायनानै फार्स्ट बर' राजानि गेजेराव इस्लाम धर्म लानानै मुस्लिम जानाया बेनो बे माने आलि मेसानो आरोखि दा बे ओमफ्राय पृथु राजानि समावनो बक्सार खिलजिया फैनायाव गोबां जायगायाव अयथासार खालामदों बक्सार खिलजिया गरायजोंनो आबाद जानाय मानाय उफुद्रुग जादों दा बेनि थाखायनो राजा पृथुआ रागा जोंनानै माने बक्सार खिलजिनि सायाव आक्रमण खालामदों आक्रमण खालामनानै बेखौ ओरैबायदि माने गाग्लोबनानै बक्सार खिलजिया जेननानै बे खुनुरोखोम बे 10,000 गराय लानानै फैनाय माने दावहारु राजाया 1,000 सैन्य गराय लानानै बे खारखोलांनो गलांनो खुनुरोखोमै आरो बेबो आलि मेसनि हेफाजाबजोंसो बे गलांदों बे बाथ्राखौ लिरदों आरो पृथु राजाया जे बर' राजामोन बेखौ रोखा रोखा बे मुम्बाइनिफ्राय दिहुननाय लेखा दं मोनसे स्ट्रागल फर एम्पायार होननाय लेखा बे लेखायाव लिरदों आरो बेखौ आरोखि दा गथिखे जोंहा क्लियारथार जे पाल बंशआव बर' राजामोन बेखौ लिरदों नैबे बिनि उनाव फैबाय पालनि बंशनि उनाव केन डाइनास्टि फैबाय केनाथ' नै माबाखौबो दाना होनबाय नीलध्वज राजा फार्स्ट माने कामरुप रायजोनि सोनाबहा फैनानै बे कमरापुर रायजो गायसनहैबाय आरो नीलध्वजखौ बुंदों माने मेस मानसिमोन मेस राजा होननानै आरो मेस मानसिया बे उनाव धोरोम सोलायनानै बेबायदिनो नीलध्वज मुं लादों होननानै बेखौ हिस्ट्रियाव लिरदों आरो बे खोथाखौ आं बेयाव उल्लेख खालामनो हादों आरो बे लिरनाया माने लकेल जायखि राइटार माने पद्मनाथ गहाय बरुवा असमिया राइटारफोरानो लिरदों बेफोरखौ नंगौ आरोखि दा गथिखे मालाय माने इंलिस राइटारफोर बुंनायनि जिखि माबा माने लिरा मानो बिसोरखौ दाय होनो हागौ इंलिसबो लिरनानै गालांदों होननानै बुंनो हागौ खिन्थु असमिया राइटारफोरा स्टार्ट खालामलांदों बे बर' राजामोन होननानै दा नैबे बिनि माने केन डाइनास्टि जोबनायनि उनाव जोंहा नै माबा फैबाय दुर्लभ नारायण फैबाय दुर्लभ नारायण फैब्ला बे 7 कायस्थ' बे खुनुजानिफ्राय लानानै रायजो खुंफैबाय आरोखि बामोनफोर फैनाया फार्स्ट आसामाव कामरुप रायजोआव बेनो आरो दुर्लभ नारायण सिंहआनो लाबोजेनदों आरोखि बेखौ हिस्ट्रियाव लिरदों आरोखि दा बे ओमफ्राय दा बिनि बादै जोंहा माने बे दुर्लभ नारायण सिंहनाव बे जायगायाव रायजो खुंग्राया एसे अराजक जादोंमोन जोंहा राजा गेब जादों बे समाव जायफोरा बे भुयाफोरा सासन खालामदों बिनि उनावनो सासे हाम्बल फेमिलिनिफ्राय हावरिया मेसआ बे फुटाघाट फरगुरानि बे सिखोनाझाराव रायजो खुंदों बेखौ माने हावरिया मेस लेखानो हावरिया मेस दंखायो लिरनायाव दंखायो आरोखि हावरिया मेस होनना लिरखादों आरो बियो माने बेखौनो हारुवाबो होनदों सोरबा सोरबा लिरगिरिफ्रा बे हावरिया मुंखौ रोङिनि हारुवा होनदों सोरबा हारियाबो होनदों आरो बेखौ हरिदास होनदों आरो मण्डल उपाधि होनदों आरोखि मण्डल माने मोनसे एरियाखौ खुंग्रा बेंग्रा राजा दा गथिखे बे हावरिया मेसनि उनावनो बे 15th सेन्चुरि बाथ्रानि बे 15th सेन्चुरियाव हावरिया मेसआ रायजो खुंबाय दा बिनि उनाव बिनि फिसाला बिश्व सिंह मेस बे माने फुजिबाय रायजो खुंबाय नरनारायण सुलाराय बिनि बंश मेस बंश बिसोर रायजो खुंबाय दा गथिखे हिस्ट्रियाव बेफोर गासिबो मेस बंशमोन आरो राजाफ्रा गावसोरनि माने लिरना गालांनाय दङ बे समुद्र नारायण राजा दरंनि राजबंशावली बे लेखायाव बे लिरना लादों मेस बंश होननानै लिरना लादों आरो बेखौ गासिबो बुरन्जिगिरिफ्रा फुजिबाय राजा मेसमोन बेखौ लिरना गालांदों आरो इभेन लेटेस्ट
जेब्लानाखि माबायाव 1990 उनाव जेब्ला एक्सपार्ट कमिटि फैयो 3 मेन एक्सपार्ट कमिटि डक्टर भुपेन्द्र सिंहनि दैदेननायाव जेब्ला बे फैयो बिथाङा बे बर' हिस्ट्रिखौ फुरा लिरजोबदों गासिबो बे भगदत्त थगदत्त बिसोरखौ बे एक्न'लेज खालामो आरोखि बर'मोन बिसोर भास्कर राजा भास्कर बर्मनाबो बर'मोन बे अफिसियेल रेकर्ड आरो बेफोर आरोखि ओमफ्राय बिनि उनाव बे कुचबिहार राजाखौ क्लियार लिरदों मेस बंस'निफ्राय फैनाय मेस राजा मोनसोरो दाबो बे माबायाव कुचबिहार राजाफ्रा मेसनि ब्लाड दं होननानै लिरदों आरोखि दा बे एक्सपार्ट कमिटिनि जायनाखि रिपर्ट बेखौ बेयाव माने कट खालामनानै होनाय जाबाय आरोखि दा जेखि जाया बे माने बर'नि मोनसे जारिमिना जोङो सुजुनांगौब्ला जोंनो हिस्ट्रिकेल रेफारेन्स नांगौ जों उइदाउट हिस्ट्रिकेल रेफारेन्स जों खुनु जेबो लिरनो हाया बुंनो हाया दा बेखायनो हिस्ट्रिकेल रेफारेन्स नांगौब्ला जोङो नैबेबायदि लेखा हिस्ट्रि कटेसनफोरखौ जों माने दिहुननांगौ आरो बयनोबो मिथिहोनांगौ बेखायनो आं सानो नैबे लेखा दिहुननायाव बे हिस्ट्रिकेल कटेसन जानाखि दिहुनबाय बे लेखानि गेजेरजों हयथ' जोंनि जायनाखि जेनेरेसनफोर बिसोर एसेबाबो मिथिगोन आं बेखौ आसा खालामो दा दिनै आङो बे लेखाखौ बेखेवनो थाखाय जायफोरा ज' जाफैदों बेखौ धन्यबाद होबाय आरो आदा डक्टर माने पद्मश्री मगरजित हाज'वारि आदाखौ आं खुलुमनायजों लोगोसे आङो गुरैयै खावलायबाय जाहाथे बिथाङा नैबे लेखाखौ जोंनि रायजो राजानि सिगाङाव बेखेवनो हायो आङो बेखेवगिरि पद्मश्री आंगोनां डक्टर मगरजित हाज'वारिखौ साबायखर बावबाय आरो आंहा मोनसे बेयावनो बुंफोरनो सानदों आङो जेलाव आं जेब्ला थायो जानुवारि 7 थारिखनिफ्राय 91 दिन जेलाव आं थायो अब्ला बेयाव बर'नि जारिमिननि सोमोन्दै आं लिरदों दा बे बर'नि जारिमिना बेखौबो एसे टाच खालामनानै ओमफ्राय लेटेस्ट रमान स्क्रिप्ट उदयाचल मुभमेन्ट ओमफ्राय बड'फा उपेन्द्र समनि आन्दलननि माने जायनाखि मुभमेन्ट जानाय बेखौ आं लिरदों दा बेखौ आं सानदोंमोन फैगौ जायनाखि आं जेल जानायनि जेल गनाय जेलनिफ्राय आं जेब्ला रिलिज जायो माने 9 मार्च बे 9 मार्च खालि आं दिहुननो सानदोंमोन जुदि इसोरा गैजाय हेल्प होयोब्ला आं दिहुननो हायोब्ला बे समाव आं दिहुनगोन जुदि हायाब्ला आं माने दस्रा समाव दिहुनगोन आं बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय दा धन्यबाद होबाय आदा हाज'वारिखौ